गुड इभिनिं रायजो राजा नोंथांमोन बयनिसिमबो खुलुमबाय। आं बिरबाय बसुमतारी, जोंना डेपुटि चिफ मानगोनां गबिन्द बसुमतारी आयं बिथाङा गोग्गायै बुंनानै लादों जे बिटिआर एग्रिमेन्टनि जे दफाफोर क्लसफोर बेयो 90% जाफुंबाय होननानै। बेनि अनगायै आं गुबुन गुबुन लिडारनिबो नुदों, सोरबा 60% होनदों, सोरबा 70% होनदों। माने नुनानै ओरैबायदि मोनदों जे मिनिनो ओंखारदों आरोना। माखौ लानानै बिथांमोना जे बिदि माने 90% 60% जाफुंबाय होननानै गोग्गानानै लादों। माने थांनाय जे बिटिआर एग्रिमेन्टनि जे क्लसफोर बेखौ रोखा रोखा नायोबा मोनदांगोन आरोना नोंथांमोनहा जे दिनैसिम बोसोरबा जाफैबाय, बोसोरबायाव गासै 10था पार्लियामेन्ट सेसन बारलांबाय। 10था पार्लियामेन्ट सेसनावबो मोनसेबो सेसनाव बिटिआर एग्रिमेन्टखौ जे एक्ट महरै लानानै बेखौ जे बिल पास खालामनांगौ बे बुस्थुखौ दिनैसिमबो रायखांनानै हायासै बिथांमोना इण्डियान पार्लियामेन्टआव। आरो बुंनानै लाफैबाय दिनै 90% जाफैबाय। बेखौथ' हाखायासै आरो बोसोरबायाव। दे माखासे फिसा फिसा क्लसखौ नायनोसै दाना। दा फार्स्टआव जे बिटिआर एग्रिमेन्टनि सबसे गिदिरथार मोनसे क्लसआ बेनोमोन जे बिटिसि बिटिएडि नि एरिया, बिटिएडि नि एरियाखौ सोलायनानै बिटिआर खालामनांगौ। बे बिटिआर खालामनायखौ जे 6 शेड्युलखौ एमेन्डमेन्ट खालामनांगौ बेबो गैया। बिटिआर नि जे एरिया, बिटिसि नि जे एरिया बेखौ गामि सोसननानै जे जेनेबा सनितपुरनि गहपुरसिम जे बारायहैनांगौ नाम लिस्ट डिक्लेयार खालामनानै होबाय, दिनैसिमबो गभर्नरनि नटिफिकेसनानो गैया। आरो बुंना लाबाय गामिया सोबाय सोजाबाय माजाबाय बायदिसिना होननानै। बिटिसिआव जे दानि जे 40था समस्ति दङ बेखौ 60था बानायनायनि खोथा बुंदोंमोन बिथांमोना। अबे अबे एरियाखौ लानानै 60था बानायगोन दाना ना, बेबो जायाखै। बेनिफ्राय कार्बि आंलंनि बर'फोरखौ जे एसटि हिल स्टेटास होनायनि खोथामोन, जाफुंदों नामा दासिमबो? माखौ लानानै 60% जाबाय होननानै बुंदों। बेनिफ्राय गिदिर गिदिर बिथांमोना जेबायदि लानानै फैबाय, बा थांनाय 2020नि इलेकसनाव जोंना बिटिसिआ ओरै जासिगोन हरै जासिगोन, ओरैबायदि इनस्टिटिउसन फैबाय माबाय बायदिसिनानै गिदिर गिदिर सेन्ट्रेल इउनिभारसिटि फैबायनो माबायनो, माया जाफुंदों? आं लिस्ट खोन्थानि नोंथांमोननो। नैबाव लिस्ट दङ जोंहा बाक्सानि बरमायाव उपेन्द्रनाथ ब्रह्म सेन्ट्रेल इउनिभारसिटि जानो गोनांमोन, मा स्टेटास दं? अन्थाइ थरसे गोलैजेनदोंना दासिमाव। नेसनेल स्पर्टस इउनिभारसिटि जानो गोनां दंमोन, अन्थाइ थरसे गोलैबाय ना। National sports authority of India centre Udalguri Baksa आरो चिराङाव जानो गोनांमोन। बे आंनि खोथा बुंनाय नङा दै, बिथांमोना बिटिआर एग्रिमेन्टआव लिरनानै लाना फैनाय। अबे जायगायाव जाखो ना? North eastern regional institute of medical sciences रौमारियाव जानो गोनांमोन, अन्थाइ थरसे गोलैदोंना गोलैयाखै? रौमारिनि बिथांमोना मिन्थिगोन। टुरिजिम एन्ड हटेल मेनेजमेन्ट institute ना दङ, अरिजिनेल केम्पासाव IGNTU जादोंसै, भैरबखुन्दायाव जानो गोनांमोन। बड'लेण्ड मुभमेन्ट मेम'रियेल मिउजियाम ना सालबारि बाक्सायाव, NIT जानांगौमोन उदालगुरियाव, जाबायसै। एडिसनेल नवोदया गायसननायनि खोथा बुंदोंमोन बिथांमोना मोनफ्रोमबो डिस्ट्रिक्टआव, जाबाय। अबेहाय जाखो? अबे मोनसे डिस्ट्रिक्टआव एग्जाम्पल होनानै खोन्थालाय नवोदया बिद्यालयाव, माने अबे मोनसे माने डिस्ट्रिक्टआव दासिमाव एडिसनेल नवोदया बिद्यालय गायसन जाखो? जेबोआनो जायाखै। माखौ लानानै बुंदों जेनेबा 90% जाबाय, सोरबा 60% जाबायनो। दिनैसिम जाय सिगनेटरि बिथाङा माने सिगनेचार होखांनायनि उनाव जेलनिफ्राय गबोनांगौ, बोसोरबायाव बिथांमोना जेबो खालामनो हायासै ना। थांनाय बाराव गनो गोनांमोन ना, गसिगोन होननानै गोबां माने रंजालाबायदोंमोन ना, जों बख'सिगोन होननानै गोबां माखासे मानसिफोरखौ आं क्रेडिट लानायबो नुदोंमोन। थांनाय बाराव बिथांनि हियारिं जानो गोनांमोन, हियारिंआव फैबाय, हियारिंआवबो जेबो रिजाल्ट फैयासै। बेनि अनगायैबो गोबां बिदिनो polytechnic, veterinary college, Birsa Munda sports complex, Bhupen Hazarika multipurpose cultural auditorium जानांगौमोन ना, माया जाखो? माखौ लानानै 90% जाबाय होननानै बुंखो ना? जेबोआनो जायाखै। थांनाय बारनि जे मिटिङाव जोंहा आसामनि मानगोनां हिमन्त बिश्व शर्माया मोनसे खोथा बुंलांदों जे 125th एमेन्डमेन्टखौ जोङो बिल माने पार्लियामेन्टआव लानानै फैनानै जे बिटिआरनि जे एक्टफोरनि बिनि सायाव एसे खोथा बुंलांदों आरोना। आरो बेखौ लानानै गोबां माने जोंना बर'नि दैदेनगिरिफ्रा माने गोबां गोग्गानाय माबा मोनसे मोजां देखायलायबाय आरो। नोंथांमोना खनसे गुगोल खालामनानै नायलाय, 125th एमेन्डमेन्टआ 2019आवनो जोंहा रायजो सभायाव बे बिल इन्ट्रडिउस जाखादों। आरो 125th जे एमेन्डमेन्ट, बे 125th एमेन्डमेन्टआव बिटिआरनि खुनु स्पेसियेल क्लज गैया, मिथियोना? बाय स्पेसियेल क्लज गैया, बेयो 10था अट'नमास काउन्सिलनि फाइनान्सियेल आरो एक्जिकिउटिभ पावार एन्ड फांसन्सखौ एसे एमेन्डमेन्ट खालामनानै बांसिन एसे स्ट्रेंथेन खालामनायनि खोथा बुंदों। बाहाय नोंनि बिटिआर एग्रिमेन्टनि जायगा बारायनाय, बिटिआर एग्रिमेन्टनि मा होनो बेखौ कनस्टिटुयेन्सि बारायनाय, बिनि स्पेसियेल पावार बायदिसिनानि बाहाय जेबो मेनसन गैया। बेखौ बाद हो, बे स्पेसियेल बुस्थु नङा जोंनि बिटिआरनि, नङा होमबा? दा नोंथांमोनहा दिनै गासैबो बिथिङाव फैलार जाखांनायनि उनाव दिनै मायाव डाइभार्ट खालामनो नाजादों? माबा पार्मानेन्ट फिस फैबायलायनो, पार्मानेन्ट फिस। आरो पार्मानेन्ट फिसखौलाय गोदो आन्दलन खालामाबानो फिसा ओरैनो जाखागौमोन ना। एनडिएफबिया जुदि आन्दलन खालामाबानो, एबसुआ जुदि आन्दलन खालामाबानो सानसेयालाय गोदोनो फैखागौमोन ना, नङा होमबा? नोङो एबसुनि आन्दलना, एनडिएफबिनि आन्दलना जोंनो सान्थि नांगौ, पार्मानेन्ट फिस नांगौ होननानै जों आन्दलन खालामदोंमोन नामा? ना बले जोङो बड'लेण्ड नांगौ होननानै जोङो आन्दलन खालामदोंमोन ना? रोजा रोजा बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि दैदेननाय समाव जे बड'लेण्ड आन्दलन जाबाय, बे समाव रोजा रोजा माने बर'फ्रा माने थेर बेथेर खालामजाबाय, सोरबा रेप खालामजाबाय, सोरबा न' बां सावजाबाय, सोरबा बुथारजाबाय, गावथारजाबाय ना। बिथांमोना पार्मानेन्ट फिस नांगौ होननानै आन्दलन खालामदोंमोन नामा? ना दिनै एनडिएफबिफ्रा बिथांमोना हाथियार लानानै जे मोनसे आन्दलन खालामबाय, बे आन्दलन खालामनायखौ दिनै नंखाय बिटिआर एग्रिमेन्ट खालामफैनानै दिनै मिनिंलेस खालामफैबाय। दिनै मा मोनखो? What is the achievement of the NDFB? NDFB दिनै मा एचिभ खालामफैखो, नङा होमबा? दिनै एनडिएफबिनि जे मेन लिडार बिथाङानो जेलाव दङ, नङा होमबा? एनडिएफबिनि गोबां लिडारफ्रानो दासिमबो जेलाव दङ। एनडिएफबिया दिनै सभारेन्टि बिनानै आन्दलन खालामदोंमोन, दिनै फिसा मोनसे माने मा होनो जाय बुस्थुआ दासिमबो इमप्लिमेन्टेड नङा, जाय बुस्थुआ दासिमबो एक्टआनो पास जायाखै, बे फिसा बुस्थुखौ लानानै दिनै बिथांमोनखौ नोङो थगायनानै दोननो नाजाफैबाय। मिनिंलेस। इसेबां नोङो हाथियार लानानै दावहा नांनाय मोनसे इसेबां स्ट्रं अर्गानाइजेसन, जाय मोनसे समाव एनडिएफबिखौ दुलाराय आसामावनो, नर्थ इस्टआवनो एबा इण्डियान गभर्नमेन्टआनो गिनो गोनां जायोमोन, बैबायदि स्ट्रं मोनसे आर्म्स अर्गानाइजेसन मोनसे एनडिएफबिखौ दिनै माने फैलार मोनसे अर्गानाइजेसन डिक्लेयार खालामफैनो बा फैलार मोनसे अर्गानाइजेसन बायदि नोङो खालामफैनो नोङो साक्सेस जाफैबाय ना। बेखौनो नोंथांमोना 90% एचिभमेन्ट जाबाय होननानै बुंनानै लागोन नामा? बेबायदिसो नुफैयो दिनै। बुंनो थाङोबा ओरैबायदि जाफैबाय आरोना जे मै फिसा मोनबोदों बेखौनो मैदेर होननानै, मैदेर बिराद गिदिर मैदेर मोनबोबाय होननानै रंजानाय बायदि जाफैबाय आरोना बिटिआर एग्रिमेन्टआ। बिटिआरजों माबा मोनसे फिसा लानानै फैबाय, जाय बुस्थुआ दासिमबो इमप्लिमेन्टआनो जायाखै, बेखौ लानानैनो जों बिराद गिदिर माने एचिभमेन्ट, बिराद गिदिर जों मैदेरखौनो मोनबोबाय होननानै। थांनाय बाराव, थांनाय 20नि इलेकसनावथ' प्रमद बर' बिथाङा गावनो बुंनानै लादों माथो, मोनसे खोथा बुंदोंमोन बिथाङा जे बिटिआरआ गाव हारसिंनो मोनसे रिजन लायनो, जेरै नर्थ इस्ट रिजन बुङा होमबा, माने आसामखौबो बारलांखाबाय बिथांमोना, सेपारेट स्टेटनिफ्राय एकदम गोजौआव नर्थ इस्टार्न रिजनखौ लानानै मोनसे जेरै रिजन, जोंना हारसिंनो मोनसे बिटिआर रिजन लायनो। बे आदसा बे मिनिथाव नंगौना नङा बुस्थुआ साननानै नायदों नोंथांमोना? बे एकदम माने जाम्बा खालामनाय मोनसे बाथ्रा। रिजन माने मा बेलाय? मोनसे एरियाखौ लानानैल' रिजन होननानै बुङो ना। नर्थ इस्ट रिजन, नर्थ इस्ट एरियाखौ लानानै मोनसे रिजन बुंबाय, दा बिटिआरआ रिजन नालाय, नामा रिजन नालाय, ना नर्थ इस्टजों समान जाबायलाय नै बेनो मा होननांगौ दे। बेखायनो गोलाव खोथा बुंला, सावरायबाथ' गोबां दं, गोबां बुंनो हायो, खिन्थु जोंना बर' हारियाव मा जाबाय माने क्रिटिकेलि एनालाइसिस खालामग्रा मानसि माने गोबां खमसै। आं माबा मोनसे दा बाथ्रा बुंदों, दा बेखौ गोबां मानसियानो नेगेटिभ कमेन्ट होगोन, साबायखा होखागोनखा। दा नोंथांमोनहाबो सान आरोना, ओरैबायदि जानांगौ जे जाय बुस्थुआ सैथो बेखौ सैथो बुंनो हानाय, जाय बुस्थुआ नंखाय बेखौ नंखाय बुंनो हानाय, बेबायदिनो जानांगौ आरोखि। आरो रोखा रोखा नोंथांमोनहा नायबानोथ' जाबायना, दा इसेबां बुरजा इनस्टिटिउटनि गेजेराव मोनबेसे इनस्टिटिउटआ इमप्लिमेन्ट जानानै फैखो? मोनसे खोथा बुंनो बावदों, 10था कलेजखौ मा होनो प्रभिन्सियेलाइज जाबाय होननानै बम गावलाबायबाय माबाय, दिनैसिमबो सेलारि मा खालामनो हायासै, सेलारि होनो हायासै। दा दाख्लै मोनसे खोथा खोनादों, बेखौ काउन्सिलाइज खालामसिगोननो, काउन्सिलाइज खालामसिगोन, थारमाने काउन्सिला लासिगोन। काउन्सिलाइज खालामनाय माने it is not प्रभिन्सियेलाइज, काउन्सिला लानाय माने काउन्सिलासो गावसोर लानाय, बेयो मा होनो एडपसन बायदि आरोखि। दा प्रभिन्सियेलाइज माने बे स्टेटनि आन्डाराव थानांगोन। दा मैया जोंना मानगोनां हिमन्त बिश्व शर्माया बुंलांलायबाय जे 2006नि खाथि खाला जाय कलेजफ्रा माने इस्टाब्लिश जादों बे कलेजखौ प्रभिन्सियेलाइज खालामगोन। दा बे 10था कलेजनि गेजेराव बा बिटिआरआव थानाय गासै जेसेबां कलेजफोर दङ, जाय भेन्सार कलेज, मोनबेसे कलेजआ 2006आव बानायजानाय, 2006नि खाथि खालायाव बानायजानाय, नोंथांमोना रेकर्डखौ नायलाय ना। अब्ला मेक्सिमाम कलेजेसानो प्रभिन्सियेलाइज जानाय नङा स्टेटआव। दा एग्रिमेन्टआवनो लिरनानै लाबोखादोंब्ला बेफोर क्राइटेरियाखौ एसे स्टेट गभर्नमेन्टखौ कम्प्रमाइज खालामहोनो हायासै, मानो हायासै? बिटिआर गभर्नमेन्टआ फेल नङा होमबा? बेबो मोनसे फेल, बिराद गिदिर फेल। खैथा माने क्लस अवार मोनसे खोथा दंबावोमोन, 6.3 मोन खोमा, आं बेखौ नायफिननांगोन। भेन्सार स्कुलफोरखौ प्रभिन्सियेलाइज खालामनायनि खोथा, गंबेसे भेन्सार स्कुलफ्रा दासिमाव प्रभिन्सियेलाइज जाखो, गंबेसे जाखो? नाथाय बिथांमोना बुंनानै लायो जे 90% जाबायलायनो। 90% जाबाय नङा, 90% फैलार जाबाय। फैलारखौ बिथांमोना हायदेन दोनो। 90% फैलार जाफैबाय दिनै बिटिआर एग्रिमेन्टआ। प्रभिन्सियेलाइजबो खालामनो हायासै, जे इनस्टिटिउसन लाबोदोंमोन बेखौबो बिथांमोना साक्सेस खालामनो हायासै। आरो सबसे देरसिना जाबाय गावसिनि जे माने बिल, मेम'रेन्डाम, MOS, बे बुस्थुखौनो बिथांमोना एक्ट खालामनो हायासै। बेखायनो 90% फैलार होननानै बुङो दिनै। 90% साक्सेस नङा, 90% फैलार। दा बे बुस्थुखौ नोंथांमोनाबो साफ्रोमबो क्रिटिकेलि एनालाइसिस खालामनानै गाव बुजिनानै, नोंथांमोना थख' थख' नायबानो बुजियोना, बेखौ बुजिनानै बुंनो हानांगोन। जेब्ला बुंगोन अब्लासो बिथांमोननियावबो खर'आव नांगोन, अ थारैनो जों माने साक्सेस खालामनो हामारासै। दा बिथांमोना जे होनो, बिथांमोना जे थगायो, बेखौनो इएस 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 होननानै जुदि इएस बय जाफाबाय थायोब्ला नोंथाङा जे सासे क्रिटिकेलि एनालाइज खालामनो हानाय सुबुं, बेथ' मिनिंलेस जाहैगोन, नङा होमबा?